हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। दिनै मेला नायनो फैदों आङो रानिपुर होननाय जायगायाव। बिराद मानसिनि बिराद भिरखा नायदो नोंथांमोनहा माबायदि बिराद भिर जादों। मानसिफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनहा पुरा डेन्जार इन्ट्रेस्टखा बेरायनो थाखाय बिराद बरिया जादोंमोन बेरायनो। नोंथांमोनहा जाय फैदों कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आंनो। देग्लायसो फार्स्ट टाइम महालया फुजानि मेला जादों बाहाय आरो जाबाय थागोन होननानै खोनानो मोन्दों। नेक्स्ट इयारावबो जाबावगोन होननानै खोनानो मोन्दों। नोंथांमोनहा फैबानो जाबाय नेक्स्ट इयाराव। जाय नोंथांमोनहा फैयाखै देग्लाय नेक्स्ट इयाराव फैदो। नेक्स्ट इयार महालया फुजा जाबानो बाव मेलाया जागोन। नोंथांमोनहा बेरायफैबानो जाबाय आरो। खेलाजों खेला फुरा जाबगुलायनाय मा खेला गेलेनो रखना खेला दं, माबा हांसो खेला दङ, ना खेला दङ, साबोन थाव खेला दङ, अनेक खेला दंलै। अमा बेदर सेक होनाय दङ। एकदम नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। फुरा नुलांजोबगोन मा खेला दं, माबायदि मानसि जादों, माबायदि इन्ट्रेस्ट जादों बेरायनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो फुरा बुजिजोबगोन आरो मोनथिजोबखागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। आरो दिनैनि भिडिअखौ दा आं आयंनाव मिथापान जानो नागिरदों। मिथापान जाग्रोनानै एकदम ओरै गिदिंलाबायजोबनोसै। फुरा मिथापान जागोन मिथापान जाग्रोनानै लागोन आं। थाइलेण्ड आरो खुसिया खेला। थाइलेण्डनि खुसिया खेला नै बाब मोनलांनायबा गोथाव जाहैजागौमोनलै सथिबो। र' गेलेनायनांगोन दायो गेलेनोसै। बिराद भिरखा बेजों अयथासार मानसि। आयु बेनाल खर'आ मा मडेल फाग्ला गोलोम बोथोर मडेल बियो। खर'आ आल्ट्रा मडेल होनो बेखौ, गोलोम बोथोर मडेल। डेन्जारलै बिराद मानसि। आयु सयथिबो एरायनो जायगायानो गैगुलायला। माबोरै थाबायलांनांगौ जाखो आंलाय। बिराद मानसि। आयु फाग्लासो। आया सिख्ला केमेराखौ गिनानै थाखुमालायबाय फाग्लासो। बिदि जायोलै। अमा बेदर खेला, अमा बेदर सेक होनाय खेला बावसो नै फाननाय नंबावालै। आयै जाथाव सयथिबो। अरे खेलादारफ्रा बस दादागिरिलै डेन्जार गोजालै खेलादारफ्रा। नोगोद दादागिरि नुखायो। बस नैबेथ' गसंनिया आसोला जोस'हांहां थाखादों दा फाग्लासो। डेन्जारखा मानसिया जोस'हांहां नुखादों मानसिखौ। फाग्लासोलै। खुमब्राबो दंलायबावो नायलाय। खुमब्रा दाउला खासिजों जानांगौ खोमा। नै दाउला खासिबो दङ। खुमब्राजों दाउला खासिजों जानांगौ खोमा। बिराद गोथाव जाहैगोन। ओंखायनो दाउला खासिजों खुमब्रा फिथाइबो लाफालाय। फाग्लासो जागोनलै। आया बोराया मा बेरलाला मोथला मोथि जालाबायखो बेलाय। मा नागिरदों बेलाय। सिख्लाफोरसो नायलाबायदों नामा बेलाय बोरायालाय। फाग्ला मोथलालानोलाय।
थ' लोगोफोर गासिबो भिडिअखौ भइस सोजोबनो हायासै मानो होनब्ला बिराद गान दामलाबायनाय दावराव दावसि बिनि थाखायनो आं गासिबो भिडिअआव भइस सोजोबनो हायाखिसै बिनि थाखाय निमाहा हो नोंथांमोनहा मानो होनबा कपिराइट जाजानो गिनांगौ बिराद हिन्दी गान दामलाबायनाय दंलाबायोमोन ओंखायनो आं भइसखौ गासिखौबो दानजोबनांगौ जाबाय नोंथांमोनहा निमाहा होबानो जाबाय।